बिहामजोखौ खेबसेबो बाग्रायबाय आरो हमफ्रामना सिं खालामना दोनदां खुरखांजोब्बाय सोर बिमा बिफानि खोथा बिलाइ दान्दाजों नालेंखरखौ थुना होनाय आइयानो खि सानबाय दान्दाखौ लासै बोख्लायनानै हायाव दोनबाय आंबो लासै लासै ओंखारबोबाय जेब्ला ओंखारबोयो हां थोनो थोनोआथ' जोबासै जेब्ला हां थोनो थोना जोबासै ओंखारबोबाय लोगो लोगोनो न'आवबो नुजानांबाय जावसो मा हां थोनो थोनोसो ओरैसै बोरायफ्रा हां थोनो थोनो नङा दासो सेंग्राफोरा बै रामसाथारिनि माथाराव लिंलांनानै माबा पुलिस ट्रेनिं खारनो हैनो इन्टारभिउ लायैनो बेयाव खारनायाव आंखौबो लांफानायानो आंबो स्लेट दानना होबाय मोजाङै था न'नि मानसि मोजाङै था आलासिब्ला आलासि बादि था नाय जादो दानाबा आं दलर थानांबाय जेब्ला दलर थायो ओइ बुरै बे जावासेनो ओइ दाउला दाउजों खुमब्राजों मोजाङै संनानै होदों आं बैसिनियाव थांबावनि फादाङारिनियाव होनलायलांबाय थांलाय आंथ' थाबाय आंथ' जावासो नस्थ' चन्द्रनि सम बारि बुलाफोरखौ मोजाङै नाय खुमब्रा फिथाइया गासैबो सेर सेरावनो थायलाजोब सिखावफोरा लांफैनो हागौ मोजाङै आन्दाज ला जावायसो होननानै ब्लड जेब्ला बेफोरबायदि बुंना ब्लड थाङो साना हाबनायावनो खोमसि जाबाय आंबो बैसांखौ नेगासिनो दं जेब्ला बैसांखौ नेबाय थायो अब्ला जाहैबाय सिखावा फैमारबाय खुमब्रा बैसां सिङाव जेब्ला खुमब्रा बैसां सिङाव फैयो अब्ला साथि गंसे लाना फैलायदों सिखावा जाबादि फैदों ब्लिउ फै नों फै खुमब्रा फिथाइ दांब्ला नोंखौ दांनो होगोन आंनियाबो गामसाखौ मोजाङै खाबथानानै सारा माइखौ थुथाबना लाथारबाय बे जेब्ला खुमब्रा फिथाइखौ खाहां जायो खेबसेनो बिसोरो बारसिननानै जसिनना लाबाय बाग्रायनो बिनिफ्राय बाग्राय जाग्राया सौबाय सोर जावायसो आंसो सोर नोंसो आं नोंखौसो होननांबाय मालाय दाउजों खुमब्राजों संना जाहोनो आंनिया बिखुनजोआ खुमब्रा फिथाइ लायनो थांदोंमोन बेखौनो सिखाव होननानै हमफ्रामना सिं खालामना दोनदां बेफोरबादि जादों केसफोरा दा माथो बुंबावनो रायजोफोर आसोल जोलैफोरा सफैसिगौ फैबाय थाथोंसै एसे दानदिसेल' नुजाबाय आख' फाख'नो आंबो जिरायथ'नोसै थारमाने बिहामजोखौ खेबसेबो बाग्रायबाय आरो दोनसै रायजोफोर